लोगोफोर नोंथांमोननि थाखाय साख्रिनि रादाब लाबोनानै होफैलायबाय बावै साननैसो स्टप जादोंमोन माने अदेबानि साख्रिखौ आं रेगुलार होनो हानाय जायाखैमोन दा बेहाय माबि आंनि साख्रिया आंनिफ्राय सार्कुलार जाया आं गभर्नमेन्टनि सार्कुलार मोनबासो आपडेट खालामनानै होयो बेनिखायनो कमेन्ट्सआव फैदोंमोन मा साख्रि गैथारला नामा मानो हगारथारदा गोबां सानैसोआ सोंहरदोंमोन दा बे जाहैबाय सार्कुलारा जेनेबा नोंथांमोनहा जेसेबांनाखि जायफोरा क्वालिफिकेसन मिलायो जायफोरा एप्लाइ खालामनो हाथावथाव जब ओंखारो बेखौसो आं होनाय जायो माखासे बिथिंनिखौ आं होनाय जाया बाहाय जोंनो सरासनस्रा जोंनि बर'फोरनियाव इसेबांनाखि बा जोङो मिथिस'नो हायै ओरैबायदि गोब्राब माखासे साख्रिफोर दङ जेनेबा हमनानै ला आं बाहाय प्रफेसारनि बाहाय होनाय जाया इन्जिनियारनि होनाय जाया माखासे अफिसार्सफोरनिखौ आं गेदेर गेदेर रेंकनिखौ बाहाय होनाय जाया बिसोरखौ होयोबाथ' सानफ्रामबो आपडेट नोंथांमोना नुनो मोनगोन नाथाय बाहाय सिम्पोल बयबो एप्लाइ खालामनो हानाय बायदियैसो आं बेखौ जबखौ हगारनानै होनाय जायो आरो नोंथांमोना डिमान्ड खालामोबा बेफोरखौबो हगारनानै होनाय जागोन जायखिजाया दिनैहाय नोंथांमोननि थाखाय बयबो एप्लाइ खालामनो हानाय बायदिबो नोंथांमोना बाहाय नुनो मोनगोन दिनैनि बे नेचार पाब्लिकेसनाव बाहाय नुनो मोन्दों जब नामा जाहैबाय जुनियर एसिस्टेन्ट लकेसना जाहैबाय डेपुटि कमिशनार उदालगुरि जिल्लायाव जागोन डेपुटि कमिशनाराव जुनियर एसिस्टेन्टनि पस्ट बेनिफ्राय टटेल पस्टआ दङ जोंनिया बाहाय 4 बेनिफ्राय केटेगरि वाइज नोंथांमोना बाहाय नुनो मोनगोन बाहाय गोनो गोथो जानांगौ नोंथांमोना गैया बाहाय नुनो मोन्दों केटेगरि वाइजआव प्लेन एस टि प्लेनाव नील एस सियावबो नील एस टि ओइस एबा हिल्स एरियायावबो नील नाथाय अबिसि आरो एम अबिसियाव 1 इउ आर आनरिजार्भआव जाहैबाय 3 साथाम ओमफ्राय एम अबिसि आरो अबिसिनि थाखाय 1 दा बाहाय नोंथांमोनहा साननो हागौ जोंना एस टि पिआ नील नाथाय बेखौ नोंथांमोना सिन्था खालामनो नाङा आनरिजार्भ होननाया रावनिबो केटेगरिखौ बाहाय मेनसन खालामनाय जायाखै दा बाहाय एस टि पिआबो हायो एस सिआबो हायो एस टि ओइसआबो हायो बयबो हायो जोंनि लकेल एरिया नोंथांमोनहा बेखौ एप्लाइ खालामनायखौ दागार ओंखायनो बर'फोर हिसाबै नोंथांमोना बेखौ खालामबानो जाबाय आनरिजार्भआव अब्ला लोगोफोर नोंथांमोननि थाखाय बेखौ प्रब्लेमा सल्भ जाबायना आं सानबाय बेनिफ्राय इडुकेसनेल क्वालिफिकेसनाव नुनो मोन्दों जायखिजाया डिसिप्लिनावनो नोंथाङा ग्रेजुवेट जानांगोन बिए बिएससि बिकम एभ्रिवान जायखिजाया माबा मोनसे बेनिफ्राय मिनिमाम 6 मान्थ कम्पिउटार एप्लिकेसन कम्पिउटार नलेज थानाय जानांगोन 6 मासनि कम्पिउटार नलेज थाथारनांगोन बेनिफ्राय एज लिमिट दङ 18 इयार्सआ मिनिमाम ओमफ्राय 43 इयार्सआ मेक्सिमाम 43नि आफार जानो मोननाय नङा बेनिफ्राय पे स्केलाव दङ 14,000निफ्राय स्टार्ट 49,000 लास्ट जाहैगोन बेनिफ्राय ग्रेड पे 6,200 एप्लाइआ अफलाइन जागोन अफलाइन प्रसेसआव मारै खालामनांगौ नोंथांमोननो बाहाय आं फारियै खिन्थानो हागोन नोंथांमोना बाहाय अफलाइनाव स्टेन्डार्ड फर्म मोनगोन नोंथांमोना स्टेन्डार्ड फर्म जेराव मेरावनो दंखायो जायखिजाया अबेबा मोनसे डिटिपि बा स्टेसनारियावनो नोंथांमोना बेखौ मोननो हानाय जायो आरो पिडिएफ फाइल डाउनलड खालामनानैबो प्रिन्ट खालामनो जायो इजिलि नोंथांमोना सिगाङावबो भिडिअ नायग्राफोरनाव नुखांखाबाय दा बाहाय डकुमेन्टस हरफानांगोन बाहाय नोंथांमोना एक्सचेन्ज सार्टिफिकेट नोंथांनि एक्सचेन्ज सार्टिफिकेट बख'वाखैबा बख'नानै लाब्लानो जाबाय बेनि नोंथांमोना बेखौ हरफानांगोन एडमिट कार्ड पास सार्टिफिकेट मार्कशिट गासैखौबो नोंथांमोना ग्रेजुवेटसिम नोंथांमोना हरजोबनांगोन नों मेट्रिकनिफ्रायनो बेनिफ्राय 3 कपिस अफ फट' पासपर्ट फट'खौ आंथाम हरफानांगोन बेनिफ्राय सार्टिफिकेट अफ कम्पिउटार नलेज दंबा बेखौ हरफानांगोन ओमफ्राय सेल्फ एड्रेस इनभल्भ उइथ पस्टेल स्टेम्प रुपिस 5 बाहाय नोंथांमोनहा नोंथांमोननि एड्रेस सेन्ड खालामहरनायजों लोगोसे डकुमेन्ट्सजों बाहाय मोनसे इनभेलप एबा खाम मोनसे फिसानो सोदेरना हरनांगोन जाय खामाव नोंथांनि सेल्फ एड्रेसखौ लिरनाय थानांगोन ओमफ्राय बेनिफ्राय रेभिनिउ फैसा जायखौ पस्ट अफिसाव मोनो बेखौ थाइबानि रेभिनिउ फैसा बेखौ स्टेम्पखौ सिथाबनानै हरफानांगोन जाहाथे नोंनाव कलेटारा फिन नों एडमिट बा एग्जामनि नटिफिकेसना नोंथांनाव एडमिटआ बेयावजोंनो फैफिनगोन आरो बेखौ नोंथांमोना हरफानो नांगोन सिङाव सोनानै गावसोर गोदान लेटार इस्यु खालामनानै हरा नोंथांनि एनभेलप हरबासो नोंथांनावनो हरफिनगोन गावसोर एनभेलप बायनानै खालामफिना बिनि थाखायनो बेखौ हरनाय जायो लेटाराव लिरनो बयबो कनफिउस जायो नोंथांमोना लेटाराव लिरनांगौ बाहाय लिरबानो जाबाय टु डेपुटि कमिशनार उदालगुरि आसाम पस्ट अफिस उदालगुरि पिन 784509 डिस्ट्रिक्ट उदालगुरि बिटिएडि आसाम बिदि लिरबानो जाबाय अब्लानो थांगोन बेनिफ्राय लास्ट रिसिप्ट अफ एप्लिकेसना 31 जुलाइआव नोंथांमोननि गासैबो एप्लिकेसना अफिसाव रिसिभ जाजोबनाय जानांगोन नोंथाङा एरियानिबा डाइरेक्ट अफिसाव हैनो हागोन आरो एरिया नङाबा बाय पस्ट हरनो हागोन बाय पस्टआव बेनो मिथिनांगौआ मिनिमाम 5 डेज बिफर सिगां लास्ट डेट सहैनायनि सानबा सिगां एप्लाइ खालामबानो जाबाय पस्टआव सोहरबानो जाबाय जाहाथे गोबाव लायो हिसाबै नाथाय जेब्ला
खाथियावसो सहरखागोन अब्ला सहैनाय नङा, ओंखायनो लं प्रसेस जागोन नालाय, ओंखायनो बेबायदि खालामबानो जाबाय। होमब्ला लोगोफोर दिनैहाय नोंथांमोनहा साख्रिनि रादाब मोनबाय, माबा मोनसे नोंथांमोननि थाखाय हेल्पफुल जागोन होननानै आं सानबाय। भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामनानै हो, चेनेलाव दासो फैदों साबस्क्राइब खालामना ला, नटिफिकेसन बेल थुनानै हो। एसेनोसै, गोजोन्थों।